गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ फैगौ 14 अक्ट'बर खालारखालि गसाइगाव कासियाबारि आर'नाइ क्लाब गेलेग्रा फोथार सुरेन्द्रपुर फुंख्ला क्लाबनि बानजायनायाव लेट थानेश्वर बसुमतारी नैथि खेब मेम'रियेल अन डे फुटबल टुर्नामेन्ट जानो थांगासिनो दङ आरो बेवहाय गाहाय आलासि महरै बर'नि जाखांफु फावखुंग्रि मनिषा मुसाहारि बिथाङा बाहागो लागोन। हाबाफारियाव ओनसोलनि रायजो राजाफोरखौ लोब लोब बाहागो लानो जाखांफु फावखुंग्रि मनिषा मुसाहारिया खावलायहरदों। इजराइल आरो पेलेस्टाइननि दावहाया दरनै हादरावल' गोहोम खोख्लैयाखै, बुहुमनि गोबां हादरनि नोगोरारिफोरखौबो जेंनायाव खोख्लैदों। भारत सरकारा इजराइल आरो हामास उदखारनि दावहानिफ्राय गासै भारतारिफोरखौ रैखा खालामनो गोख्रों थांखि लाबाय। दावहायाव थाबथानाय सा 20,000निबो बांसिन भारतारिफोरखौ मोनसे अपारेशननि गेजेरजों रैखा खालामगोन। अपारेशन अजयनि गेजेरजों गासै भारतारिफोरखौ रैखा खालामगोन। बे बाथ्राखौ फोरमायदों भारतनि गुबुन हादरारि मन्थ्रि एस जयशंकरा। मख'नो गोनांदि दरनै हादरनि गिलु बालु दावहानि समाव रोजा रोजा भारतनि सुबुंफ्रा इजराइल हादराव थाबथाना दङ। बर' हारिखौ उदां खालामनो आरो आलादा बड'लेण्ड रायजो सोरजिनो थाखाय दाजानाय NLB आफादा गावसोरनि आफादनि गायसनथाय सान फालिदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय सनाय डिजिनेटेड केम्पआव सानसेनि हाबाफारि लानानै NLBनि थामथि जोनोम सानखौ गाजा गोमजा खुंदों। NLBनि थामथि गायसनथाय सानखौ दिनै सनाय NLB डिजिनेटेड केम्पआव फालिदों। फुंबिलि समाव आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो NLB आफादनि गाहाय नेहाथारि एन फानजारि बिथाङा गायसनथाय सानजों लोब्बा लाखिना बायदि बायदि हाबाफारि खुंफुंदों। गायसनथाय साननि हाबाफारियाव दावहारु जोहोलावफोरजों लोगोसे बर' रायजो राजाफ्रा बाहागो लायो। खौरांगिरिफोरखौ चिरां पुलिसआ लाजि फोनांनायनि गोख्रों अजद सिखारदों। VIP रैखाथि होनायनि मुङाव खौरांगिरिफोरखौ लाजि फोनांदों पुलिस बिफाना। बे जाथाया जादों चिरां जिल्लानि खौरांगिरिफोर आरो पुलिस बिफाननि गेजेराव। चिरां जिल्ला काजलगावआव आसाम सोरखारनि अरुणोदय बिथांखि आरो 2.0 बिथांखि राननाय हाबाफारियाव खौरांगिरिफोरखौ लाजि फोनांनाय जाथाय सोमजिदों। मैया आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बासुगावनि गोजौ दालांजों लोगोसे बायदि बायदि सरकारनि बिथांखि बेखेवनाय समाव जिल्ला खुंथायनि पुलिस बिफाना खौरांगिरिफोरखौ खौरां बुथुमनो खाबु होआखैमोन। थामहिनबा लाजि फोनांनाय जाथाय सोमजिदोंमोन। दिनैबो चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगाव आसाम सोरखारनि बिथांखि अरुणोदय आरो 2.0 बिथांखि राननाय हाबाफारियाव जिल्ला खुंथायनि पुलिस बिफाना चिरां जिल्लानि बर' आरो असमिया खौरां बिजोंनि खौरांगिरिफोरखौ गाज्रि आखु बाहायनायखौ नुनो मोननाय जादों, जायनि थाखाय चिरां जिल्ला प्रेस क्लाबनि नेहाथारि जयन्त देबनाथजों लोगोसे गासै असमिया आरो बर' खौरां बिजोंनि खौरांगिरि आरो खौरां बिजों सामलायगिरि बिथांमोना खुद्रिसारदों आरो दुखु मोननाय फोरमायदों। मख'नो गोनांदि बिनि सायाव सरकारा मा राहा लागोन, बे जाथाया गणतन्त्रखौ लाजि फोनांनाय जादों। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोङाव थानाय निमुवा दुर्गा फुजायाव सिजौसा लाइमोन आफादनि बानजायनायाव बर' सावथुन दिन्थिनो आखायाव लादों। निमुवा दुर्गा फुजायाव सिजौसा लाइमोन आफादनि बानजायनायाव हरथामनि हाबाफारि लाना बर' सावथुन दिन्थिनो आखायाव लानाय जादों। बानजाय आफादनिफ्राय दिन्थिफुंनो आखायाव लादों। फैगौ अक्ट'बर दाननि नैथि गिबि सानाव दिन्थिफुंगोन अख्रां गंसे, अक्ट'बर 22 खालाराव जांख्रिथायनि थैसाम आरो जोबथा सान एबा 23 अक्ट'बर खालि मिस्टार ग्रेजुवेट दिन्थिफुंनाय जागोन होननानै बानजाय आफादनिफ्राय फोरमायदों। मख'नो गोनांदि बै सानखालि गासैबो रायजो राजाफोरखौ फैनानै बर' सावथुनखौ नायफैनो थाखाय बानजाय आफादा खावलायदों। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। हाथाय बाजाराव थाङोब्ला सांग्रां जा। नोंथांनि साइकेल आरो गारिफोरखौ मोजाङै नोजोर लाखि, नङाब्ला नोंथांनि साइकेल एबा गारिखौ लाना खारगोन सिखावा। साननि समावनो हाथाइसालिनिफ्राय लाना खारदों सानै सिखावा। सनितपुर जिल्लानि बेलस्रि ओनसोलनि सिङाव थानाय आबै सेन्टाराव सासे बर' आइजोआ गंसे साइकेल लाखिना दोनथ'नाय समावनो सानै सिखावफ्रा लाना खारदों। उनाव रायजोफ्रा होसो होसो 3 किल'मिटारसो गोजानाव सानैबो सिखावखौ हमनो हायो। हमजानाय सिखावफोरखौ उदालगुरि जिल्लानि अरांनि नबुल बिश्वास आरो लसन दैमारि होनना सिनायनाय जादों। मख'नो गोनांदि बिसोर सिखावफोरजों लोगोसे गंसे टर्च, देगार बायदि मोनफानाय जायो। आसाम पुलिसनि मोनसे जाफुंसारनाय। दिनै पानबाजार पुलिस थानानि CGPDनि मोनसे हानजाया दैनि थिंखियाव सेबनानै गं 7 कन्टेनारजों लाबोनाय हेर'इनजों लोगोसे महाम्मद सेलिम आली मुंनि सासे सुबुंखौ हमो। मख'नो गोनांदि
दायो पुलिसा सेलेमखौ गावसोरनि आवथायाव लाना गोख्रों सोंनाय फिननाय खालामदों। साख्रि मावग्राफ्रा साग्रिद जा, नङाब्ला नोंथांनि साख्रि थांनो हागौ। नंगौ, साफा साख्रिआवलाया गावनि मावनांगौखौ मावाब्ला गुबुननि बिथोनाव गुबुन लामाजों खारोब्ला साख्रिनिफ्राय एरख'जागोन। नुनो मोन्दों उदालगुरि जिल्लायाव बे जाथाया जादों। फेरगाव जौगां खोन्दोनि सिङाव साख्रि मावग्रा CRP आइजो साथामा साख्रिनिफ्राय एरख'जाबाय। जाहोना BPOनि फोसावदिंनाय हाबाफारियाव बाहागो लानाय। मिथिनो हानाय बायदिब्ला फेसबुकआव बिथांमोननि फट'जों फोसावनाय हाबाफारिखौ आपल'ड होदोंमोन। बे दायनि थाखायनो बिथांमोन फारियै थुंगिना दैमारि, मनि दासराफा आरो फायसिर राफा बिथांमोनखौ फेरगाव जौगां खोन्दोआव CRP महरै खामानि मावनायनिफ्राय एरख'बाय। एबसुनि गायसनगिरि गाहाय नेहाथारि रुंसारि कनकेसन नार्जारिनि खुंगा 7थि रुंसारि गोसोखां जोलुर बादायलायनाय खुंफुंदों रुपनाथ ब्रह्म गोसोखां गेलेग्रा फोथाराव। गोबाव सम दुलाराय बर' फरायसा आफादाव थानानै गोख्रोङै गाहाय नेहाथारि बिबान लानानै बर' हारिखौ गेरेमसा खालामनाय नोजोरजों मेंनाय बानाय गैयालासिनो गावनि बेसेनगोसा समखौ दोनथ'नानै हाबा मावबोनाय रुंसारि कनकेसन नार्जारि बिथांनि मुङाव रुपनाथ ब्रह्म गोसोखां गेलेग्रा फोथाराव दिनैनिफ्राय जागायजेननानै फैगौ 2 अक्ट'बरसिम रामफलबिल गेलेमु आफादजों लोगोसे रामफलबिल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव जोलुर गेलेनाय खुंफुंजागोन। दिनै फुंबिलि समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो रामफलबिल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिजित कुमार ब्रह्म बिथाङा। लोगोसे रुंसारि कनकेसन नार्जारिनि सावगारियाव आलारि बाथि फोजोङो बिथांनिनो आंगो अनजालि बिसि मुर्सिमा हिराबाई नार्जारि बिथाङा। लोगोसे रुंसारि कनकेसन नार्जारिनि सावगारियाव बिबार बावजिनो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि कृपेश दैमारि बिथाङा। बेजों लोगोसे गेलेग्रा फोथारखौ बेखेवना होयो मिरु UPPL लाइमोन गांखंनि बिबानगिरि फुकन लाहारी बिथाङा। थांनाय 10 अक्ट'बर बुधबारखालि गोदान दिल्लीनिफ्राय कामाख्या गुवाहाटी रेल स्टेशन फारसे फैबाय थानाय नर्थ इस्ट एक्सप्रेस 12506 नं रेलगारिया बिहारनि बक्सार जिल्लानि रुकुनाथपुर स्टेशननि साखाथियाव जाब्रबथाय जानायनि सायाव क'क्राझारनि स्टेशन मास्टार चन्दन कुमारा खौरांनि गेजेरजों रोखा खेंफोरथि होदों। क'क्राझार रेल स्टेशनसिम फैनाय सा 25 दावबायारिफोर दंमोन नर्थ इस्ट एक्सप्रेस 12506 नं रेलगारियाव। अदेबानि क'क्राझारसिम फैनाय दावबायारिफोरनि रावबो जेबो खहा जायाखै होननानै मिथिनो मोननाय जादों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। सानै बर' लाइमोन समर बसुमतारी आरो जायख्लं बसुमतारीया खामानि मावनो थांना बहाबा आन्दायना दङ। बिजनि सिलबारि ओनसोलनि सिङाव थानाय 3 नं हायनारि गामिनि समर बसुमतारी आरो मावजिपारा गामिनि जायख्लं बसुमतारीया साननै सिगां हारियानानि सुराजपुराव खामानि मावनो होना थांदोंमोन। नाथाय थांबाय थानायावनो ट्रेननिफ्राय लामा ससे ओंखारना थालांदों आरो बहाबा आन्दायना दङ। फन खालामब्ला आंखौ मानसिफोरा बुथारनो नागिरबाय, आं सहैनाय नंला होनना बायदिसिना बाथ्रा बुंहरो सानैबो आरो जायगानि मुं सोंब्लाबो खोन्थानो रोङा। बेनिखायनो सावगारियाव नुनाय समर बसुमतारी आरो जायख्लं बसुमतारीखौ बहाबा नुसनबायब्ला 9395287416 नम्बराव खौरां हरनो न'खरा खावलायहरदों।